मावखुलि बड'फा हाउसाव फुंबिलिनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी जों जयै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे जि बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान बर' गोजोन गोरोबथा सान बिटिआर एग्रीमेंट डे बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि जि गेवलां फोथार जि नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा बे दफा मावफुंनायनि सायाव बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि सिनायथि जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोनथाय दं जोंहा जि अधिकार दङ बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' कसारी काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिय'लजि दं जि सिमां गेरेमसा माहारि दानायनि बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि 2025 आव जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन। बर' थुनलाइ आफादजों एबसुजों जों गुवार आरो गोथौयै सावरायबाय सावरायनायनि उनाव जोंनि जिफोर दाबि दंमोन 6.3 नि आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटारखौ लानानै सरकारा बुंदों जि केबिनेट साब कमिटि दानानै होदों 1/1/2006 बे हाइकर्टनि मोनसे अर्डार दङ आरो सरकारा बेखौ बेस इयार खालामनानै लादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो केबिनेट साब कमिटिया जिफोर स्कुला सिगाङाव थालांदोंमोन बिभिन्न कारनाव इस्यु डेट एफेक्ट डेट सोरनिबा पारमिसन गैया रिकगनिसन गैया सोरनिबा माने मा होनना बुङो कनकारेन्स गैया बे मोनसे जास्टिफिकेशननि आधाराव बै जे इस्यु डेट एफेक्ट डेट बायदिसिना फिसा फिसौ जिखिनि जेंना नुजादों आरो फिसा फिसा माखासे प्रब्लेमनि थाखायनो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों दा बेखौ रिभेरिफिकेसन खालामनानै सरकारा बबेबा मोनसे डकुमेन्ट्सखौ मोनथाम मोनब्रै डकुमेन्ट्सनि गेजेराव मोनसे डकुमेन्ट्सखौ आधार हिसाबै लानानै 2006 नि सिगां जि डकुमेन्ट्स थायामोन आधार हिसाबै लानानै प्रभिन्सियेलाइजखौ खालामनो होननानै सरकारा बुंदों बे जाबाय आसाम लेभेलनि केबिनेट साब कमिटिनि डिसिसन किन्तु जोंनिया जाहैबाय जे 6.3 बिटिआर एग्रीमेंट मथे जोंनि जायगायाव जिखिनि इन्स्टिटिउसन दङ जिखिनि स्कुल कलेज दङ दा बेखौ निड बेसनि आधाराव जिहेतु बेयाव प्रायरिटि दङ दा गोनांथिनि आधाराव एकर्ड मथे खालामनांगौ दा बिथिङा मोननै मोनसेया जाबाय आसाम सरकारा 2006 खौ आधार लानानै गावनो साब कमिटि दानानै भेरिफिकेसन खालामनानै जास्टिफिकेसन होनायनि मोनसे बिथिं आरो बिटिआर एग्रीमेंट बायदियै एकर्ड बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बिथिं दा बेखायनो जोंनि बुजिनायाव गोनो गोथो खालामनाङा जोंनि दाबिया दाबो दङ आरो स्ट्रंलि जोङो सरकारखौ बुंदों जे सुक्ति मथे खामानिखौ मावनांगौ 101टा हायार सेकेन्डारि आपग्रेडेशननि जोंहा डिमान्ड दंमोन
पोस्ट क्रिएशन खालामनांगौ टीचार एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियामनि 35टा मडेल हाई स्कुल बर' मिडियामनि गायसननांगौ पोस्ट क्रिएशन खालामनांगौ एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' साबजेक्टखौ सोनांगौ सीटेट दाव बर' लेंगुवेज 1 खौ सोनांगौ दा सीटेटनि दाबिनि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो सीटेटआ जेला फैगोन आरो बेयो केन्द्रीय लेभेलाव माने खामानिया सोलिगासिनो दा जिहेतु जोंहा टीचार नांगौ बेखायनो आसाम सरकारा बुंबाय जे आसाम लेभेलाव स्पेशल टेट आरो प्रयोजन जायोब्ला बिटिआर लेभेलावबो स्पेशल टेट पाथिनायनि गेजेरजों टीचार एपइन्टमेन्टनि लामाखौ खुलिगोन आरो स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार एससीईआरटी आव माने लेक्चारार थिसननाय जिखिनि जोंहा जेंना दङ इजिएस सेन्टाराव जोंनो पोस्ट नांगौ सिंगल टीचाराव जोंनो एपइन्टमेन्ट नांगौ बिनि सायाव गोथौ गुवारै रायलायनाय जादों दाख्लैबावै माखासे समाधान जादों माखासे आद्रा थादों 29 तारिखआव फिन सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश बेगु मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनसे सम आरो थासारि थायो सोमावसारनायनि समाव जेरैबायदि मोनसे क्रुशियेल डु अर डाइनि मोनसे सिचुएशनमोन बा बिनि समाधाना माब्ला जागोन बोरै जागोन बेबो मोनसे क्रुशियेल आरो मोनसे खोब माने सिरियास मोनसे थासारिमोन आरो हारिनि थाखाय निस्थाबानै हारिनि थाखाय बयबो गावखौ बावसोमदों 5000 जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय गोबाङा नोरजिया जाबाय गोबाङा लावथि बिखुङाव माने बजबनानै लानांबाय गोबाङा माने जिनाहारि जाबाय गोबाङा दाबो गुलि हाबनानै दङ दा बेबायदि क्रुशियेल सिचुएशननिफ्राय जोङो फैयै टेबोलाव भारत सरकारजों नेगोसिएशन जों खेबथाम खालामबाय 93 आव 2003 आव आरो दा 2020 आव दा नेगोसिएशन खालामनायनि सिगांनि पार्टआ जेसेबां डु अर डाइनि सिचुएशन क्रुशियेल आफ्टार नेगोसिएशन बे एकर्डखौ मावफुंनायनि बेलायावबो बे सेम सिचुएशन बेयाव लाइफ एन्ड डेथनि थासारि गैयाब्लाबो बेखौ मावफुंनानै बास्तबमुखि रायजो राजाया लुबैनाय हारिया लुबैनाय बेखौ मोनफुंहोनांगौआसो मेइन एजेन्डा दा बेखायनो एकर्ड खालामनाया बुजाबुजि खालामनाया सल्युशन खालामनाया जेसेबां गोब्राब टाफ बेबायदिनो सुक्तिनि दफा मावफुंनायाबो टाफ गोबां माखासे सुक्तिफोर दङ अल ओभार इन्डियायाव सा सानजा भारतआव इभेन माने आसाम एकर्ड दिनै गोलाव समसिम बेफोरो इमप्लिमेन्ट जानायाव माखासे जादों माखासे आद्रा जानानै थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय जिरायनाय गैयालासेनो मालाबा जोङो दिल्लीयाव मालाबा दिसपुराव मालाबा जोंनि गेजेराव होमवर्क खालामनायनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव जोंनि जि फुल टीम दङ एबसुनि आरो जायफोर सिगनेटरि टीमफोर दङ जोङो मालाबाबो बेखौ लेहेम खालायाखै खम खालायाखै दा बेखायनो बेफोर गोखा गोदै गुदुं गुसु थासारिया थागोन जोंनि जि डिटारमिनेशन जोंनि जि थांखिया जाबाय टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ जेलाव थानाय एनडिएबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ केसआ उइथड्र जानांगौ इन्स्टिटिउशना एस्टाब्लिश जानांगौ माखासे इन्स्टिटिउशननि दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल ओंखारबाय आरो बावैसो बासबारियाव जि 300 कौटि थाखानि मिनिस्ट्रि अफ रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव रेलनि कच माने वेगन फेक्ट्रि गायसननायनि थाखाय माने रां एलटमेन्ट होदों आरो लेन्डनि क्लियारेन्सखौ बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोना बिदों दा बेखायनो बेफोर मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो लासै लासै बेफोर जागोन खारन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ सानसेनो जाया 50 बोसोराव बर' हारिया जिर'मोन आरो 75 बोसोर इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बा बै समनि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि जाया मानो बे ओनसोलफोरा बिराद मोनसे आन्डार डेभेलप रिमोट आरो